खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लाना फैदों। खन्थाइखौ सुजुदों सपना ब्रह्म। खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं जिउनि सना जारिमिन। दानिया खन्थाइखौ आवगायलांसिगोन जों जयै लोगोफोर। ओइ सना नोंलाय माथो खबरबो गैथारा, खबरबो लालाना, नों आंखौ सैला नामा? नों लेबेल जाथारबायना, आंखौ गारना गुबुननिसो जाबाय दाना, नों मानो बिदि जाखो? नों हो सना। नोंखौ गोसो थोजेननायनिफ्राय, मोजां मोननायनिफ्राय खालि दुखुल' आंहा बे जिउआव। नोंखौ फार्स्ट टाइम लोगो मोनजेननायनिफ्राय, मोजां मोनलायनायनिफ्राय, गोसो थोजेननायनिफ्राय नों मानो बिदि हो? सना आं नोंखौ गोसोखांबाय थायो। नों मानो बिदि सानै साथाम गार्लफ्रेन्ड लायो, गोसो थोयो मानो? बिदिनो आं नोंखौ अराय सम हास्थायो, गोसोखांबाय थायो। नों मानो आंनि अननाय मोजां मोननायखौ हमदांनो हायाखसै? मानो बिदि बुजिनो नाजादो? सना ना आंखौ टाइम पास साननानै दं नामा हो? सना बेखायनो आंखौ दिनै लोगोफोरा मिनिसै बुंसै। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।